Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel फिन खनसेबाव नोंथांमोननो latest update exam हैनो थांब्ला मा जिनिस लांफानांगौ आरो लांनो मोना बिनि सायाव गोबां आन्दायखादों आरो आन्दायगोनबो मानोना गोबां फ्रेश कैंडिडेट दङ स' बिनि थाखायनो नोंथांमोननो latest update लाबोबाय जाहाथे नोंथांमोना एग्जामखौ मोजां होनो हायो आरो माबोरैबा एबसेन्ट जायो नोंथांमोननि रिजाल्टआ बोरै ओंखारा स' बिनिबो माखासे बाथ्रा दङ आं बेखौ नोंथांमोननो माखासे ट्रिक्सखौ होगोन लोगोसे बेयाव नटिसबो होखादों स' नोंथांमोनाहाय एबसेन्ट जानाङा एन्ड एबसेन्टआ बोरै जायो बोरै रिजाल्ट फैयो जायो आं बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन जाहाथे नोंथांमोना गोदान कैंडिडेटफोरा मोजाङै नलेजखौ मोननो हायो स' जायखिजाया एग्जामा नोंथांमोननि ग्रेड 4आ जासिगोन 21 आव आगस्तनि बेनिफ्राय 28 आवहाय ग्रेड 3 जागोन आरो एडमिटआ 10 आगस्तनि उनावहाय नोंथांमोना ग्रेड 3 हिसाबै मोननो हागौ स' नेथ'दो बेनिफ्राय गोदान आपडेट फैयोब्ला नोंथांमोना मोनखागोन 100% बड' जब इनफो इउटुब चेनेलाव देन सेबा अनलाइन .rg आव फैनानै जोङो फैबाय एडमिट कार्डआव क्लिक खालामबाय स' बिनिफ्राय जोङो क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबादि पेज मोनसिगोन दा बेखौ जोङो डिटेल्सआव थांनायनि सिगां मोनसे नोंथांमोननो एग्जाम्पल होनो सानदों गाइडलाइन्सखौहाय दा बेखायनो जोङो डाउनलड एडभार्टाइजमेन्ट जोङो बेयाव मोनसे मोनो लास्टआव जों बेयाव क्लिक खालामदो देन क्लिक खालामनाय लोगो लोगो नटिफिकेसन जों बेयाव डाउनलड जासिगोन नै फाइनालि डाउनलड एगेइनाव आं क्लिक खालामबाय बेनिफ्राय फैबाय थ' बेनिफ्राय जोंहा माखासे गाइडलाइन्स दङ आरोना बे जाबाय ग्रेड 4 हिसाबै स' बिनिफ्राय पस्टआ 13,300 दङमोन दा नोंथांमोननि 8 फार्स्ट लेभेल बेनिफ्राय एचएस एलसी एबा 10 फार्स्ट लेभेल स' बिनिफ्राय 8 फार्स्ट लेभेलाव बेसेबां भेकेन्सि दङनो बेनो जाबाय 9,000 बेनिफ्राय मोनसेया 4,300 स' मेक्सिमाम क्वालिफिकेसना जाहैबाय एचएस पाससिम बेयाव इलिजिबल जानाय दङ बेखौ फोरमायखादों बे जाबाय गाइडलाइन्सनि मथेब्ला ओरैबायदि बुंदों जे बेवहाय एचएस पासनि बारा एबा मेक्सिमाम क्वालिफिकेसन गोनाङा इलिजिबल जाया एबा एप्लाइ खालामनाङा होनना बुंखादोंमोन जेला जों मिथिबाय जे जोंहा डिग्री पासआ बेयाव इलिजिबल जाला मानोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेटआव जि दङ क्वालिफिकेसन बेसो थाङो गभर्नमेन्टनि मथेब्ला दा गभर्नमेन्टआ बुंदों आरो दानिया माखासे क्राइटेरिया लाखिबाय जे उमुकसिमल' एप्लाइ खालामनो हायो होननानै बेखायनो बुंदों जे एचएस पासनि बाराया बेयाव इलिजिबल जाया आरो सेलेक्सन प्रसेसआव माबाफोर प्रब्लेम जानायनि चान्सआ दङ बादि मोनदों जेब्ला गाइडलाइन्सआव लिरदों अके आरोबाव मोनसे केस दङ बेनो जाबाय जायफ्रा एचएस पास नोंथांमोना मोननै एग्जाम होनो हागोन ग्रेड 4 आवबो ग्रेड 3 आवबो नोंथांमोना हागोन नाथाय डिग्री पासआव हानाय नंला आरो डिग्री पासआ नोंथांमोनाहाय ग्रेड 3 आव मोननैबो हागोन एचएस पास लेभेल बेनिफ्राय डिग्री पास लेभेलाव स' बे क्लियार जाबाय नोंथांमोननि गोनो गोथोआ खारबाय होनना आं सानबाय देन बेनिफ्राय जों थांसै फैदो नेक्स्टआव बेनो जाबाय जोंहा माखासे डिटेल्सआव दा जेब्ला अफिसियेल साइटआव फैनानै लगिनआव क्लिक खालामगोन देन लगिनआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंनि एप्लिकेसन आइडि बेनिफ्राय पासवर्डआ जि दंमोन एप्लाइ खालामनायाव होदोंमोन बेखौसो होनांगोन आरो गोरोबनांगोन नोंथांमोना खायसे ओरैबायदि मिस्टेक खालामो जे पासवर्डखौहाय केपिटेल लेटारखौ स्मल होयो स्मलखौ केपिटेल होयो दा नोंथांमोना किबर्डआव गोरोबहोनांगोन अब्लानो जायो जेबो जायनि खोथा गैया स' नोंथांमोना मोनखागोन दा जायफ्रा बावदों फरवर्डआव क्लिक खालामनानै जाय मबाइल नाम्बारा एप्लाइ खालामनायाव होदोंमोन बेखौ सोनांगोन आरो बेयाव लोगो लोगो अटिपि थांगोन नोंथांमोना मोनफिननाय जागोन स' दानिया प्रफाइलाव फैनानै नोंथांमोना एडमिट कार्डआव थुदो आरो बेनिफ्रायनो डाउनलड खालामनो हागोन दा आन्दायनाङा जेराव रेड कालार दङ बेयावनो नोंथांमोना खालामदो डाउनलड देन बेनिफ्राय बेबायदि फैसिगोन नोंनि एग्जामनि डिटेल्स फैसिगोन बेनिफ्राय नोंनि नाम रल नाम्बार बेखौहाय जाहाथे एग्जाम लिरनायाव मोजाङै फिल खालामो मिस्टेक खालामनाङा आरो मिस्टेक खालामबा नोङो रेजेक्ट जाबाय आरो लोगोसे नोंनि रिजाल्टआ फैनाय नङा दा बेनिफ्राय एग्जाम एबसेन्ट जानाया बोरै जायो बेखौबो दिन्थिगोन लास्टआव एग्जाम सेन्टार थाबा एग्जाम सेन्टारखौ आन्दायनाङा गुगोल मेप इउज खालाम स' बेनिफ्राय 10 पासनि एग्जामनि नोंथांमोननि डेटआ सेमानो दङ बाट टाइमा जाबाय 10 AM आव जागोन एबा फुङाव जागोन आरो 8 पासआ बेलासियाव जागोन बे अके जाबाय स' बेनिफ्राय एग्जामाव थाङोब्ला मा लांफानांगौनो बेनो जाबाय नोंथांमोना एडमिट दानि एडमिटआ जाय डाउनलड खालामदों बेखौसो लांनांगोन मेट्रिकनि नाङा 8 पासनि डिटेल्स जेबो नाङा जास्ट एडमिट कार्ड लांफानांगोन बेनिफ्राय आइडि प्रुफ नोंथांमोना गांसे लांफा पेन कार्ड आधार कार्ड भटार कार्ड ड्राइभिं लाइसेन्स एनि वान जायो बेयाव एक्सेप्ट जागोन नाम्बार 3 नोंथांमोना एग्जाम जानाय समाव नोंथांमोनाहाय हाबनो मोननाय नङा जाबाय थानाय समाव हाबनो मोननाय नङा लेट जायोब्ला आरो एग्जाम जाफुनाय समाव नोंथांमोना एग्जाम हलनिफ्राय ओंखारनो मोना बेखौ गोसोआव लादो स' बेनिफ्राय नाम्बार 4 आव एनि बुक पेपार सेलफन नोंथांमोना जेबो लांफानो मोना जास्ट नोंथांमोना लांफानो मोनगोन जेरै एडमिट कार्ड बल पेन इउज नोंथांमोना खालामनांगोन ब्लेक नङाबा ब्लु बेनिफ्राय फट' आइडेन्टिटि कार्ड जेरै आधार कार्ड पेन कार्ड लांफानो मोनगोन एटिएमफोर लांफानो मोनगोन बाखि नोंथांमोना इलेक्ट्रनिक्स बुस्थुखौ बेवहाय लांफानो मोननाय नङा जेरै मबाइल बेनिफ्राय केलकस स' बेनिफ्राय घरि स' नोंथांमोना बेल बेफोर गानदोंब्ला बेखौहाय एसे रेस्ट्रिक्टेड खालामो दानि जुगावहाय स' नोंथांमोना बेखौ नायना लादो
देन बेनिफ्राय नाम्बार 5 फैबाय लोगोफोर स' नाम्बार 5 आव ओरैबायदि बुंदों जे जाय नोंथांमोना जिनिस लांफादोंमोन एग्जामाव थांबाथ' गोबां जिनिस लांफायो स' नोंथांमोना बेखौहाय एग्जाम हलनि आउटसाइडआव दोननांगोन बा नोंथांमोना बाहेरायाव दोननांगौ आरो मोनसे दोनग्रा थाखागोन बा टकेन सिस्टेमबो थायो स' नोंथांमोना दोनबानो जाबाय स' बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे डिटेल्सआ 6 नाम्बारा जाबाय एग्जाम लिरनाय टाइमावहाय लेटफुबाय थानाय टाइमाव खायसे दावराव खालामोना स' बेखौनो बुंदों जुदि नोंथांमोना एनि भायलेटिं खालामोब्ला स' नोंथांमोनाहाय एग्जामनिफ्राय डिसक्वालिफाइड जागोन बा नोंथांमोनखौ रुमनिफ्राय बख'नाय जागोन स' बेबायदि केसेस गोबां दङ गोदोबो आंनि सिगाङाव दंमोन सासे तो एसे नायलाय मालाय सोंलाय खालामोब्ला स' नोंखौ नुयोब्ला तो नोंखौहाय डिसक्वालिफाइड खालामो एग्जामखौ होनो होआ देन 7 नाम्बार स' बेनिफ्राय नोंथांमोना क्लियारलि लिरबानो जाबाय रल नाम्बारखौहाय बेनिफ्राय नोंथांमोना मोजां लिर जि लिरनो होदों बेखौ लिर आरो हाखु दाखु लिरनाङा गासैबो गाइडलाइन्सखौ नायजोबनानैसो नोंथांमोना लिरनांगोन जेरै नोंथांमोननि रल नाम्बार कुइसन बुकलेट नाम्बार मार्कशिट गासैबो थायो तो नोंथांमोना बेखौहाय मोजाङै नायदो एन्ड 8आ बेनोमोन स' बेनिफ्राय जोङो 8 नाम्बार होनोब्ला ओरैबायदि तो नोंथांमोना सार्कोल खालामनांगोन आरो मोनसे दाग होनांगौआ बेखौथ' मिन्थिखागौना एग्जाम लिरोब्ला मार्कशिटआव बोरै लिरो स' बेनिफ्राय नोंथांमोननि 9 नाम्बार अनलि 1 सार्कोल नोंथांमोना होनांगोन बेयाव मोननै मोनथाम होयोब्ला स' नोंथांमोना रिजेक्ट जागोन अके स' बेखायनो नोंथांमोना आरोबाव अभार हेन्ड राइटिंबो खालामनाङा देन मोजाङै साफा खालामबानो जाबाय मोजां क्लिन नोंथांमोना लिरबानो जाबाय अके स' बेनिफ्राय नोंथांमोना जेबो बेवहाय मिस्टेक खालामनाङा अब्ला नोंथांमोना बुहुत गिनांगौ जायो एन्ड पेपारखौ नोंथांमोना बे मार्कशिटखौहाय बेनिफ्राय बेखौहाय जेरै हमना ला कुइसन एन्सार शिट बेफोरखौहाय जेबो फल्ड खालामनाङा बा थननाङा आरो जास्ट मोजाङै स्टेन्डार्डआव दोनबानो जाबाय जाहाथे जेबो गाज्रि जायैबादि डेमेज जानाङा बेयाव बुंदों आरो स' नोंथांमोना बेखौ गोसोआव लादो अके स' बेफोरनो गासिबो गाइडलाइन्सआ बेनिफ्राय 30 नाम्बाराव डाइरेक्ट बारबाय स' बे मोनसे इम्पर्टेन्ट बेनो जाबाय केन्डिडेट्स विल हेभ टु साइन टुइस होनना बुंदों माने मोननै थायो आरो बेयावनो मोनसे इम्पर्टेन्ट आपडेटआ बे 30 नाम्बाराव मोनसे एटेन्डेन्स लायोना बेयाव नोंथांमोना मोजां साइन होनांगोन बेनिफ्राय नोंथांमोननि रल नाम्बारखौ मोजां होनांगोन आरो बेयाव नोंथांमोना एबसेन्ट जानाङा एबसेन्ट जायोब्ला मा स' नोंथांमोनाहाय ओरैबायदि जायो एबसेन्ट जायोब्ला जे एग्जामानो एबसेन्ट जायो बेयाव नोंथांमोना मोजाङै होथारनांगोन नोंथांमोननि एटेन्डेन्सखौ मोजाङै होनांगोन आरो लोगोसे नोंथांमोननि रल नाम्बार कुइसन बुकलेट नाम्बार मार्कशिटखौहाय मोजां लिरबानो जाबाय देन 14 नाम्बाराव नोंथांमोना एक्सारसाइज खालामनाय बा प्रेक्टिस खालामनाय मोनसे पेपार मोनखायो बेक साइडआव मोनसे लांदां मोनगोन स्पेस बेयावनो खालामनांगोन एक्सट्रा पेपार नोंथांमोना लांनो मोननाय नङा दा लोगोफोर कुइसन नाम्बार एबा बुकलेट नाम्बार बा मार्कशिट नोंथांमोना मोजां फिल खालाम आरो बेयाव नोंनि प्रिन्टेड फट' आरो रल नाम्बार थाखागोन आरो लोगोसे कुइसना गासै 135 फैगोन दा बेखायनो बुंदों एग्जाम जानायनि सिगां नोंथांमोना 30 मिनिट सिगां सहैनाय खालाम जाहाथे एग्जाम हलाव हाबोब्ला नोंथांमोना बेयाव माखासे गाइडलाइन्स मोनना जेरै फिलआप खालामनाय मानाय बेफोरखौहाय टाइम लायो बेखायनो थाब थांनांगौ आरो बेयाव नोंथांमोना लेट जानाङा स' बेनिफ्राय 135 टा कुइसन थागोन बेखौ आन्दायनाङा आरो मोनसे हायोब्ला 1 नाम्बार मोनगोन नेगेटिभ गैखाया पेपार 1 2आ जाबाय आन्दायनाङा मोननैबो एग्जामाव 135 टा कुइसन थागोन बेनो जाबाय 8 पासनि मोनसेया 10 पासनि अके आरो जायफ्रा मोननै खालामदों नोंथांमोनाथ' मोननै एग्जाम होनो हागोन स' दानिया जोंहा फैबाय 22 नाम्बाराव जों ओरैबायदि सानदोंमोन जे बर' इंलिश एसामिस मिस्टेक जाबाय नामा गोदो सेलेक्ट खालामनाया दा खोथा गैला लोगोफोर दा खोथा गैला बेनो जाबाय मोनब्रै लेंगुवेज थागोन इंलिश बड' एसामिस बांला जेराव नों कम्फर्टेबल बेयावनो नोंथाङा नायनानै कुइसनखौ बुजिनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बर'जोंबा साबसिन जायो जायोबा नोंथांमोननि खोथासै बाट बे नोंथांमोननि सायाव थाबाय दा बेनोसोमोन गाइडलाइन्स दा आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आरो जायफ्रा बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना खालामना लादो दा बेनिफ्राय WhatsApp ग्रुप जायफ्रा जइन जायाखै नोंथांमोना जादो ग्रुप 3आव जायगा दंबावो 1 2आ गैला स' बेनिफ्राय 4 5 6 फैबाय थागोन आरो नोंथांमोना थाबनो आपडेटखौ मोननो हागोन